हाय लोगोफोर आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेल बड' टेक आर'नायाव बरायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो इउटुबनि बेकग्राउन्डखौ बोरै चेन्ज खालामनो हायो बा डार्क मोडखौ बोरै आनेबल खालामनो हायो आं बेनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इउसफुल जागोन, स' ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायदो। अब्ला दानिया थुदो लोगोफोर टाइमखौ थाङालासिनो भिडिअखौ जागायदोनोसै। लोगोफोर नोंथांमोना बेनि थाखाय गिबियावनो नोंथांनि मबाइलनि प्ले स्ट'राव थांनायनि उनावहाय नोंथाङा इउटुब एपखौ आपडेट होनानै लादो। आपडेट होखांनायनि उनावहाय नोंथाङा इउटुबखौ अपेन खालामदो। अपेन खालामनायनि उनावहाय नोंथाङा राइट साइडथिंजायहाय कर्नाराव गोजौआवहाय क्लिक खालामदो। मोनथाम डटआव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा सेटिंसआव फैदो। इउटुबनि सेटिंसआव फैनायनि उनावहाय नोंथाङा गोजौआवहाय जेनेरेलाव क्लिक खालामदो। जेनेरेलाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा सेकेन्ड अपसनाव नुनो मोनगोन डार्क टाइम्स, बेखौ नोंथाङा आनेबल खालामनानै होदो। बेखौ आनेबल खालामनायनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि इउटुबनि बेकग्राउन्डआ अलरेडि चेन्ज जानाय बा थेम्सआ चेन्ज जानायखौ नोंथाङा नुनो मोनगोन। अब्ला बेबायदि नोंथाङा बे डार्क मोडखौ आनेबल खालामनानै लायोब्ला नोंथाङा जेब्ला मोनायाव मबाइलखौ थुगोन बा उन्दुनाय समाव मबाइलखौ थुगोन अब्ला नोंथांनि मेगना जेबो खहा सोमजिनाय नङा बा नोंथाङा जेबो प्रब्लेम मोननाय नङा। बेबायदिनो नोंथाङा बे डार्क मोडखौ आनेबल खालामनानै नोंथांनि इउटुबनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनानै लानो हागोन। लोगोफोर नाथाय नोंथांमोनहा खायसेना बेबायदिनो बे इउटुब एपखौ आपडेट होनायनि उनावबो बेबायदि डार्क मोडखौ मुड अपसनखौ नुनो मोनाखै। स' ओंखायनो नोंथांमोना बेनि थाखाय नोंथांनि मबाइलनि सेटिंसआव थांनांगोन। थांनायनि उनावहाय नोंथाङा गाहायथिंजाय फैनानै एप्लिकेसन मेनेजाराव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा गाहायथिंजाय फैदो। गाहायथिंजाय फैनानै इउटुबाव क्लिक खालामनानै होदो। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बे क्लियार डाटाखौ डिलिट खालामनानै होनांगोन। डिलिट खालामनायनि उनावहाय नोंथाङा फिन इउटुब एपआव थांदो। इउटुब एपआव थांनानै बेबायदिनो गोजौनि राइट साइडनि आइकनाव क्लिक खालामनानै बे सेटिंसआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनानै जेनेरेलाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बे नुनो मोनगोन डार्क टाइम्स, बेखौ नोंथाङा आनेबल खालामनानै होब्लानो नोंथांनि इउटुबनि बेकग्राउन्डखौ चेन्ज जानाय नुनो मोनगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जानांगौ आरो माबाफोर सोलोंनो हादोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंथि थायोब्ला गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। बाय बाय, गोजोन्थों। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जै बर' हारिनि जै।